गासैबो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन गुबुन गुबुन जिल्लानि बेजोंनो जोंनि थुनलाइनि भान्डारा लासै लासैनो जोंहा हाबजेन बाले दालांनि गाहायजों लामा खाथियावनो दोनसै Bay malah. Bro. Dah lang kero. फाननो हागोन ना हाया जाखो बुस्थुफोरखौबा अखा दैजों नै जायो Labai.
200 फिक्स प्राइस 200 कितना कितना मोजां नुबायलै आसोल मोजां नुबाय औ नंगौ माजों नुयो मरियाना 200 थाखानो बियो लायोबा जोंबो लाबाय गांसे बिखर माथार बिग कलर बिग भरि बिग আছে লগাই চাব পয়সা না লাগে बिथाङा नायगासिनो लानो जिमान पुराना ओंखाम संग्रानो मा ओंख्रि संखो अनला अमा बेदर नाथुर लाफा सुलाबारि ना एवनाय नाबो एवनो नागिरदों जों दा जाफैनोसै दा जाफैनोसै जों आरो मोननै खुगानि बेसार मोनजायो फिथिख्रि साफा गासै ada nih bakri itu songrai mai din ramai sih खामा जाहैबाय बेयो माने गुबुन गासिबो गोबां बेखौ दन्दर खुरनानै बेनिफ्राय बेखौ माने बोरमानि बिगुरजों ओमफ्राय गोबां जुनारफोरनिबो थायो जोंनिया दा खामाव बोरमा फरायला फारसे गोजासोलै गासिबो फरायला फारसे मानसिखौ खामखौ सुंदि दंफांजों बानायो अजा दंफांजों बानायो बेनिफ्राय बिदिनो गुबुन दंफांजों बानाय जायो बेफोरखौ मोननो थांला नालाय खिन्थु मेन थारा सुंदि आरो अजाजोंनो बानायनाय जायो नैबेखौ नागारटला बहायनो नागिरदोंमोन बहायनो होनाय जायाखिसै
बे जाबाय माइ हाग्रानो माइ हाग्रा मेचिन मा जालायखो माइ गायग्रानो बेहा हाब नाया नै Gimana bro? Soalnya sebelah. Kena ya? 100. 100. Ladies furniture. Itulah aneh.